हेल' खुलुमबाय नार्जारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोंहा दिनै मा ओंख्रि जायो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसैलाय। जेरावबोथ' थांनो रोङा नालाय बेखौनो दिन्थिनोसैलाय। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै मा ओंख्रि दिन्थिनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। कफि लायबाय नै बारियाव खाखांबायमोन आं फैथ'वाखैमोन नालाय। लाबोद' माजों सङो कफि भाजा संनोसै नै न'नि कफिमोन बियो गोरा गोरा जाबाय एकदम देरथाराखै। हासार दङमोन बे हासार गोनांबाबो देराखै एकदम फिसा फिसासो नै गायबाय थानायखाय फिसा फिसासो एकदम हाथ' गैया नालाय बे गलि खाथियाव एसे हा दंमोन बेयावनो गायदोंमोन जायाखिसै एकदमबारे फिसा फिसासो नै बेखौनो जाबाय थायो न'आव एकदम जाखाथाराखै। बागानखौ देखायनो हागौमोन आं सफैस्लाबासै दासो सफैदों आं बाहेरायाव थांदोंमोन दसे। बेबो फिसासो बे मोनब्रैबो फिसाजोबसो नै बेनो आरो बेनो फिसा खालामबायसो। हेन्देलबो गैयालै हेन्देलबो बायाखै आं। हेन्देल बायजागौमोन बायजानाया दासान्दि एकदमबारे प्रब्लेम जागासिनो दं। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थायोबा जुदि आङो बायगोन थाबैनो मनखे खालामनानै होदो। बेखौ दा हानोसै आरो आं दा हासिगोन आं। मबाइल लाग्राबो गैयालै हिन्जावा नै दैखराव बायदिसिना खालामहैदों अमा आदार हैनो नागिरदों। नै अमा आदार हैनो थांसिगोन बेयो। अमा आदारा नै अमा आदार हैनो नागिरदों हिनजावा आंनो नै आजा मोजां फराय। बेबो आंनि फिसाला आरो दंबावो फेमिलि जोंहा माखासेखौ खिन्थाथ'ला देनां 1K जाबा दिन्थिगोन। दा आं मैगंखौ हाग्रोसै सिखा लायग्रोसै आं। सिखा हाब खोमसिथार नै न'आ लाइट होआखै। सिखा नुला र' लाइट होगोन आं जिब्रै थारिख ना 6 थारिखआव लेखा फरायदो। नैबेयाव हानोसै मबाइल दोनग्रा गैयालै जारला जाबायना मबाइल स्टिक गैया न खेबलाय र' आं उल्था आजाखौ लाहोनोसैलै र' एम्फौ जोबनै जा गासै एकदम फिसा फिसाथार नै
लाजाखाया गोथावआलाय गोथाव जाखांबाय गासैबो एकदम एम्फौ हाबजोब्बाय नै अखा हानाय बायदि दै सारबाय थायो नालाय एम्फौ हाबजोब्बाय नै एम्फौआ नुवाखै एथ' गोरलै गोरलै एकदम जाजाला एम्फौ हाबजोब्बाय बे मोनसेल'सै नै मोनसेखौ हाबावसै दायो नै हाखांबाय आं कफि ओंख्रि फुदुं बिमा सुहैसिगोन गोजांबाय बोलै दायो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबबाय ओंख्रिखौ संबाय थाथोंसै आरोना नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ मोजां लाबोनो हायो नोंथांमोननि थाखाय दिनै बेयावनो दोनथ'बाय